खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होनो दाबावथारदे लोगोफोर, आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरखाबाय। दिनैनि आपडेटआनो जादों PM किसाननि जि 22थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। आरो जाय बिथांमोना PM किसाननि सिगांनि 20थि इनस्टलमेन्ट आरो 21थि इनस्टलमेन्ट बे मोननै इनस्टलमेन्टखौ मोननो हायैफोरा मा खालामोब्ला नोंथांमोना बिनि फैसाखौ मोनफिननो हागोन, बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरनि। नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो गिबियावनो नोंथांमोननो PM किसाननि बे 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा सोनायनि डेटखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाग्रोनोसै। नोंथांमोना PM किसाननि जि 22थि इनस्टलमेन्टखौ नैबे जानुवारि नङाब्ला नोंथांमोना नैबेयाव होना दोनदो दे, जानुवारि नङाब्ला फेब्रुवारि मासाव नोंथांमोना बे PM किसाननि जि 22थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागोन। दा जाय बिथांमोना सिगांनिफ्राय मोनबोबाय दङमोन दे आरो दासिमबो मोनबाय दङ, आरो नैबे 22 इनस्टलमेन्टखौबो 22 इनस्टलमेन्टखौबो बिथांमोना मोननो थांगासिनो दं जानुवारि आरो फेब्रुवारिनि गेजेराव दे लोगोफोर। बिथांमोना फिक्स डेट होआखैब्लाबो बिनि जि मान्थखौ फोसावनानै होबाय आरो नैबेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आरो लोगोफोर नैबेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथांमोना बे जानुवारि आरो फेब्रुवारिनि गेजेरावनो बे 22 इनस्टलमेन्टखौ मोननो हासिगोन। आरो बेनि गेजेरावनो जाय बिथांमोननिया सिगाङाव 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टखौ मोनाखैमोन, बिथांमोना दानिया मा खालामनांगोन? बिथांमोना मा खालामनो नांगोन? नैबे 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टखौ मोनिफोरा नैबे 22 इनस्टलमेन्टआव खेबसेयैनो मोननो थाखाय नोंथांमोना माखासे खामानि मावनांगोन दै। बेवहाय गोबांनियानो मा प्रब्लेम जानानै दङ? लेन्ड सेन्डिंआबो इएस जानानै दङ नंगौ स्टेटासआव, आरो EKYCआबो इएस, आरो आधार कार्डआबो इएस, गासिबो इएस जानानै दङ दै। नाथाय इएस जानानै थाब्लाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै नोंथांमोना बे 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टखौ? आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखानि। नोंथांमोना जायनि लेन्ड हल्डिंखौ होदोंमोन दै, जायनि हानि फोरमानखौ नोंथांमोना होदोंमोन, बिथांनि जि होनाय टाइटेलजों नोंनि जि PM किसाननि एप्लाइ खालामनायाव नोंनि टाइटेलजों, नोंनि डकुमेन्ट्सनि टाइटेलजों गोरोबिनि थाखाय नोंथांमोना बे PM किसाननि जि 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टखौ मोननो हायाखै दे लोगोफोर। बेखौ नोंथांमोना मोननो हायाखै। बेनो आरो मेन प्रब्लेमा। नोंथांमोना इएस देखायदोंब्लाबो नोंथांनि स्टेटासखौ चेक खालामोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन लेन्ड सेन्डिंआबो इएस, आरो EKYCआबो इएस, आरो लोगोसे नोंथांनि जे आधारजों बेंकजों एकाउन्टजोंबो लिंक थानाय DPTआबो इएस दङ। नाथाय अब्लाबो नोंथांमोना बे 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टआव बे फैसाखौ मोननो हायाखै। दा बेखौ मोननो थाखाय नोंथांमोना दानिया मा खालामनाया गाहाम, बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायखानोसै। नोंथांमोना बे नोंथांमोननि जि थाबथानानै थानाय 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टनि जि मोननैनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना खेबसेयैनो नैबेवहाय 22 इनस्टलमेन्टआव खेबसेयैनो मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनाया गाहाम? नोंथांमोना बेखौ फार्मार ID खुलिनानै लानांगोन। आरो बे फार्मार IDआव खुलिनानै लायोब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जि लेन्ड अनारशिपनि जायनि नामाव दङ, बे अनारशिपनि टाइटेलजों, नोंथांनि टाइटेलजों गोरोबनाय लेन्ड हल्डिंखौसो नोंथांमोना बेवहाय साबमिट होनो नांगोन। अब्लानो नोंथांमोननि जि थाबथानानै थानाय फैसा 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्ट, बेखौ नोंथांमोना खेबसेयैनो नैबे 22 इनस्टलमेन्टआव 6000 नोंथांमोना मोननो हागोन। आरो 6000 खेबसेयैनो नोंथांमोना मोननो हागोन दै लोगोफोर। आं बेखिनिखौ फोरमायहरखाबाय। बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामनाङा। नैबे जानुवारि आरो फेब्रुवारिनि गेजेराव बे 22 इनस्टलमेन्टआ हाबगोन नालाय, बेनि सिगां नोंथांमोना फार्मार IDखौ खुलिनानै ला। बे फार्मार IDखौ बोरै खुलियो आरो बहा खुलिनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअजों फोरमायखाबाय। नोंथांमोना बे फार्मार IDखौ खुलिनानै ला, आरो बेवहाय नोंथांमोना गोसोआव लाखा, जायनि नामाव हाया दङ, बेनि बे लेन्ड अनारशिपजों नोंथांनि जि टाइटेलजों गोरोबनाय जानांगोन दै बेवहाय आपल'ड होनाया। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, थाबैनो बे फार्मार IDखौ खुलिनानै लादो, आरो बे PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि बेनिफिट्सखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। बे आबादारिनि जे अनसुंथाइखौ आं बेखिनिखौ नोंथांमोन दिनै फोरमायबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।